Good morning, लोगोफोर दायो आङो फुङावनो मन्दिराव लांनो थाखाय भग रेडि खालामगासिनो साबुदानानि खिर एसे लांगोन आरोना बेयाव भगआव होनो बेनि थाखायनो आं रेडि खालामगासिनो दायो फार्स्टआवनो आङो दै एसे दैखौ फुदुंनानै आङो साबु होगोन 2 मिनिटनि थाखाय आङो दै गुदुङाव एसे सोमदेरना लागोन खारन बेखौ हायोबाथ' 1 घन्टानि थाखाय नर्मेल दैयाव सोमनांगौ दायो सम गैया नालाय बेनिखायनो आं दै गुदुं होनानै दसे सोमनोसै बेलेग दिनाबा एसां थाब सिखारनाय जाया दिनै मन्दिराव थांगोन नालाय बेनिखायनो थाब सिखारनाय जाबाय बुथे नुलायलायदो आंखो गाखिरखौ एसे केरामेलाइज खालामनानै आं बेयाव सिनि होदोंमोन बेनिखायनो कालारा बेबायदि जादों केसर थाबा केसर होजायो आंनियाव केसर गैया नालाय बेनिखायनो सिनिखौनो केरामेलाइज खालामनानै कालारखौ एसे चेन्ज